Good morning लोगोफोर नमस्कार खुलुमबाय आं मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों न'निफ्राय सासे गथ' फिसाखौ लोगो हमगोन आरो सासे गथ' फिसाखौ लोगो हमनो थांनो नागिरदों मानो लोगो हमनो थांनो नागिरदों बे गथ'आबो जेबो मिन्थिया आंखौ लोगो हमनो थांगोन नामा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था अब्लानिया बुजि मोनगोन आरो बे गथ'खौ मानो लोगो हमनो थांनो नागिरदों आरो दसे उनाव गथ'खौ कलबो खालामगोन आंनिया गारियाबो बोरायथार दा बुंजालायगोन मानसिफोरदो जेम्सआ हwnna इउनसो सालायो होननानै आं नोंसोरनो फंनैसो खोथा माने बाथ्रा खोन्थालांनो आरो बे फंबायखौ लोगो हमनो थांनायजों लोगोसे मानो होनबा लामायाव बर जालांगोन नङा होमबा गोजानथार फंबायखौ आं जि जायगायाव लोगो हमनो थांगोन माने 10 किल'मिटार आरो लामायाव आं फंनैसो बाथ्रा खोन्थालांनो आरो नोंसोरनो आंनि बागै माने आंनिया गारिया बोरायथार होनदों ना माने आंखौ बुंखांबाय आरो सानै मानसि बुंदों आरो सासेया जाहैबाय जोंनि बर' फिल्मनिनो एक्टर आं इनि नाम लाला सासे आंनि खास मानसि दंमोन आरो बेखौ बुंदों आरो बे मानसिया नों फिसा फिसा गारियाव गारि गोनांफोरदो गाखोनानै माबाबा गिदिंबाय थाबा उनाव जों नोंखौ माथो होआबा नों गाज्रि मोना दे माने बेनि बुंनायनो आरो जेनेबा नों गोरिब माने फिसा फिसा मानसिदो गोसो थोलायगोन हाबा जागोन जोंथ' धोनि मानसि इनि बुंनाय इदि आरो जों धोनि मानसि जोंनिया गारि गिदिर नों फिसा मानसिदो थांनाय लोगो लोगो जों नोंखौ गाज्रि मोनगोन नों जों माबाबा माने माथो होआबा नों गाज्रि मोना होनना बे मानसिखौ इदि बुंदों आरो आंनि खास मानसिखौ भाय आं दा बुंगोन आरो सासेबाव आरो बेनिया माने बिबथैया मालदार आरो करिय'ग्राफ खालामो आं नाम लाथ'ला सानैनिबो करिय'ग्राफ खालामो सानसेखालि आं माबा मोनसे बुस्थु हैनो थांनायाव थारमाने आंनाथ' कारा फिसा नालाय आं थांना हैबाय आरो हैनायानो बे थांखांना बुंहैबाय आरो जेम्सआ इउनसो सालायो होनना जेम्सआ इउनसो सालायो होनना बुंदों आरो भाय नमस्कार होयो आं नोंसोर सानैखौ फार्स्टआवनो मानो होनोब्ला बे जेम्सनि इउनआ ना 2010 आव बायनायमोन 2010नि किमोदा मामोन दानि किमोदा मा बेखौ सानना नाय एसे आरो बे गारिखौ आं बोरायबाबो फाना मानो होनबा आंनि लाक्कि गारि बे माने दिनैसिम माने लाक्कियाव सोलिबाय दं आरो बे गारिया आंनिया बेखौनो बुंनो सानो आरो आङो हाय मा बुंनो जोंथ' गोरिब मानसि नङा होमबा बेनिखायनो आं बुंगोन आरो आंनि जेसेबां फंबायमोन दोङो उन्दै आं नोंसोरनो फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो जों नोंगो जों गोरिब नङा एक्सुवेलि जोंनियाव आथिं आखाइ दोङो जाय मानसिनाव आथिं आखाइ थायो बेखौ गोरिब होनना बुङा मानो बुङा मिथिबायना जाय मानसिखौ गोरिब बुङो माने जायखौ गोरिब बुङो जाय मानसिया जेबो मावनो हाया मेगनबो नुवा आथिं आखाइबो खामानिया बैसोरखौसो गोरिब बुंजायो माने बिसोरखौबो बुंनो मोना बाट लेकिन जों आथिं आखाइ थानानैबो जों गोरिब जायोब्ला जों मावनानै जानो रोङाब्लाथ' जों बुंजागोन नङा होमबा जों आथिं आखाइ दोङो मावनानै जानांगौ बेनिफ्राय आरो मा मावनानै जानायजों लोगोसे जोङो जोंनि खामानि मावनायाव जों रावखौबो लाजिनांगौ गोनांथि गैया जों जियानो जा मावा मानो खामानिया खानखा फिसायानो जा गिदिरानो जा बेनिखायनो आं रावखौबो लाजिया फार्स्टआवनो गाज्रि खामानि मावनानै खामायनोसो आं लाजिगौमोन आं गाज्रि खामानि मावनानै फैसा खामायनानै देखायब्लासो आं लाजिगौमोन जोंथ' दकायत सिखाव खामानि मावनानै जोंथ' गोदो माबायाखै अब्ला जोंथ' मावनासो खामायदो होमबा जों सोरखौ लाजिनो आरो आंखौ सक गैया गिदिर बिल्डिं गिदिर गारि बायनाय गिदिर सालायनाय आं माने आंखौ बिदि जेबो सक गैया बेखौनो आं बुङो आरो आं नोंसोरबायदि बेफोरबायदि जानो हायोब्लाथ' आं गोरिबनो दानो जोबगोन आं जेब्ला फैसा गोनां जागोन ना सब रानजोबगोनसो आं खिन्थु जानो हागोन आं बेखौ बुंनो हाया भगबाननि सायावसो नाजागोन हायोब्लाथ' मोजां हायोब्ला आरो गोरिबनो रानजोबगोन आं हारसिङै मा जानो थाखाय थांनानै थाया आं थांना थानो थाखायसो जायो
थांना थानो थाखाय जानायाव आरो मा एसे मोनजाबानो जायो हारसिङै थांना थानो थाखाय जायोब्लाथ' गोबां फैसा नांगोन न' गोदोर गोदोर गारि बिल्डिं नङा होमबा आंना बिदि सक गैया आरो आं मालाय गोदोर गोदोर लुग्रा बिसोरखौबो बुङा मानो होनबा आंनिखौसो बुंदो आरो आंहा सक गैया माने गोदोर गोदोर बिल्डिं गोदोर गोदोर कार मा देखायनाय आंहा सक गैया आं माने गोरिबनो दान होगोनसो आं दा न'निफ्राय फैयै फैयै मुसलपुर मोनफैबाय बे गथ'आ दंना गैया मिन्थिला आं दसे उनाव कल खालामगोन बे गथ'खौ आं दाखालि बावै लोगो मोनखांबाय माने गथ'आ जोबोर खस्थ' खामानि मावो जेबो गैया आरो जेनेबा जोबोर खस्थ'नि गेजेरजों सोलियो बे गथ'आ आं बे गथ'खौ माने मायबा मोनसे सारप्राइज होनो नागिरदों आरो बे गथ'आ मा सानो मिन्थिला आङो नोंथांमोना भिडिअखौल' नायबाय थादो आं दा दसे उनाव गथ'खौ कल खालामनोसै आं दा मोनफैबाय जोंनि मुसलपुर बे सोरबा मुसलपुर नुवाखैबा नायनानै ला आं जास्ट सासे गथ'खौ लोगो हमफैदों आरो अके आं कल खालामनि नांदों आच्छा हेलो चन्दन चन्दन जेम्स बहा दं नोङो फंबाय माबायाव फैबायलै आङो जिम खालामगासिनो नंगौ दे होमबा आंबो मोनफैबाय आं नोंखौनो नागिरदो आरो बबाव दं बबाव फैगोन ना फैयाखैनो दे अके फंबाय होमबा दे माने अलरेडि फंबाया सिमाव मोनफैखाना दङ लाक्कि आंनिबो मोजां फंबायनिबो मोजां दा अब्ला आं दा जिमाव हाबहैनोसै आं दा जिमाव मोनफैबाय फैगासिनो दं आं जिमाव दा गथ'खौ नागिरनो फार्स्टआवनो नै प्लिज वाश युवर हेन्ड माने कर'ना जागासिनो दं नालाय खालामनांगोन बेखौथ' माजबि ओइ ब्र Hey, good morning, bhai. Good morning. Good morning. दे र आं मोनसे भिडिअ बानायगासिनो र बेनो आं जायखौ लोगो हमनो फैदो बेनो फंबाया आं माने सासे फंबायनो आरो मोनसे बुस्थु लाबोदो फंबाया जेबो मिथिया मा बुस्थु आं माने सारप्राइज होनायदो आरो फंबाया जोबोद खस्थ' खालामो मोनसे बुस्थु आं गिफ्ट होनायदो आरो फंबायनो आं नोंनि थाखाय माने नों इसेबां खस्थ' खालामो आं नोंनि थाखाय माने बिसि दौले नों इउज खालामबाय आरो बे बै गल्ड नोंनि थाखाय गिफ्ट आरो फंबाय थेंक इउ मोजां खस्थ' खालामफंबाय जागोन दे जेसेबां टाइम हायो टाइमखौ हो उपाय गैया मा होनो हायो नोंखौ हेल्प खालामदो आरो फंबाय थेंक इउ लै आदा जेबो नङा उनाव जागोन बेफोर गासैबो बायना लानानैथ' गोहो गैखायाना जेबो नङा फंबाय आं दंना आं जेसेबां हेल्प खालामगोन खस्थ'ल' खालाम बुजिबाय थेंक इउ गथ'फोरखौ नुनानै बोरैबा अनखांखां मोनो मा खालामनो उपाय गैया भाई नाजानोसो हानाय माने गथ'फोरखौ जेसेबां हेल्प खालामनो हायो